Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै दा आङो बेलासियावसो खर' लोबलायनानै खानाय गिसि लानानै जोंनि खाथिनि दुब्लियावहाय ओंखारबोबाय आरो लोगोफोर खर' गिसि लोबनाय होननानै मोनसे खोथा गोसोआव फैदों। गोदो सिख्लायावसो जोङो आरोखि दानि गथ'फ्राबो जानो हागौ बेलासि खर' लोबोब्ला फिसाइ बोराय मोनो होननानै बुङोमोन आरो लोगोफोर जोङो बिदि बुंलायोमोन। ओमफ्राय आङो फिसाइ बोराय मोनदोंसै। नोंथांमोना आंनि बोरायखौहाय बोराय नुयो होननानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो नुयो ना नुवा। नाथाय आंनि बोराया सेंग्रासो, नोंसोरसो बोराय नुयो नामा? ओमफ्राय जोंना माइया नै एम्फौ जाजोब्बाय। नैबेथिङै जोङो माबा खुबैबाय आरो मा होनोमोनलाय सबाय खुबैबाय आरो एसे रज'बाय। ओमफ्राय बोराय होननायजों मोनसे खोथा गोसोआव फैदों। दानि हाबा जाखानाय हिन्जावफोरा आइजोफोरा मानो हाबा जाखानाय हौवाफोरजोंल' खारो? मालायनि ओंखामखौ मानो सेनानै जायो नोंसोरो? ओमफ्राय खारोबो खारो, ओरै हौवायाबो बिसि फिसा गोनांखा जानोसै, ओरै हिन्जावाबो फिसा गोनांखा जानोसै। ओमफ्राय गावस्रा खारनानै सुखि सान्थि थाहैसै दाबसे जायगायाव। ओमफ्राय ओरैहाय न'खरनि बिसि फिसाफ्रा मामि न'आव फैफिनदो, बाबा न'आव फैफिनदो, न'खरनै जोंहा नोंसिनि बिदि मामि बाबा होननानै लेंहरजाबाय थानाय गथ'फोरनि अन्थाव बाथाव गाबनायखौ जोंहा नायबाय थानांगौ आरोखि ना ससियेल मिडियायावहाय। ओमफ्राय नोंस्रा बे सेंग्रा ससियेल मिडियायाव सिख्ला नागिरग्राफोरखौहाय दोनखारनो हाया आरोखि। बे सिंगोल सेंग्राफोरखौ दोनखारबानोथ' जोंहा न'खरसेनिल' गाबनाय खोनानो मोनगोन। गाबनाया एसेबाबोथ' खम जागोन ना, नोंनि हिन्जावनि फिसा फिसौफ्राल'सो गाबगोन। सोरबा सिंगोल सेंग्रानि बिमायाथ' आफा फैफिनदो, नोंखौहाय आङो नोंनि हिन्जाव लानानै खारनायखौनो लाफैदो, हाबा होनोसै होननानैथ' बिमाया गाबनाय नङाना। जोङो खमसे खमथ' न'खरसेनिल' गाबनाय खोनागोन, हिन्जावनि फिसायनिल' गाबनाय खोनागोन। बिदि आरो लोगोफोर खारनाय हिन्जावफोर, नोंसोरो खारनाय बारनायखौ एसे खम खालाम आरो। ओमफ्राय डाइलगा बारा जाबाय। आङो दा बेलासि बै दाख्लिहाय आङो सासे आइनि भिडिअ होदोंमोन ना, बेरामि उदै देरनाय बिदि। ओमफ्राय बेखौ नायनो थांदों आरो लोमजानाया बारा जादोंनो, एसे बारा जागासिनो दं आरो। बुरि बैसो माथो खालामबावनो, बैसोआबो जाबाय एसे, फिसा फिसौबो बुरजाखांबाय, गोदोनि मानसिना माथो होनबावनो आरो। बेखौनो एसे नायनानै फैनोसै आरो, बेखौनो भिडिअ खालामनो होननानै। भिडिअ खालामैयाबो गोबावसै नालाय, ओमफ्राय दिनैहाय एसे ओरैनो भिडिअ खालामनोसै होननानै खालामदों आरो आं लोगोफोर। जोंना माइया जाबोबाय देग्लायहाय, दैबाना जादोंना जों लागोआवहाय। ओमफ्राय जा मोजां जादों माइया, जा गरम बोथोराबो। खोमसि गोसोम नुबाय आंखौहाय। बिउटि प्लास लगायनानैबो बानाय जाया नालाय, इन्सटाग्रामाव बानायोबो सर्टद्राय जायो, 90 मिनिट्स गोबाव बानाय जाया। भिडिअआ इन्स्टायाव बानायबासो स्लिम नुयो। ओमफ्राय रियेल माबायावहाय बानायबाथाय, नैबे केमेरायाव बानायबाथाय मोखाङाव सिथर थरबेसे दङ गासिबो सिनायजोबो, अबे खनायाव मा दाग दङ गासिबो सिनायजोबो। फट'थ' खेबजाखाया जाहैबाय, बोरैबिसो नुजोबो मानसिनि महरखौनो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन आरोखि लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलायदो आरोखि। गोरलैबाबो गुसुंबाबो। ओरैनो आङो दुब्लि बारि थाबायबाय नै। मेंलायलायो दसे थाबायनानै दुब्लि बारियाव थाबायनाया। अब्ला आङो थांबाय थानि लोगोफोर, भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबबाय। टाटा।